गामिनि ना सोरनि जाखो सिख्लाया सोरनि बाथं होसोना सोफैदों नामा समाया खेबगोन आं एरियाफोरखौ देखायहरदो दे एरिया माथो हाग्रा बारियावसो दङ नोंसोर गस्लाखौ दायगोन बारनै लाबो बारनै गोजा बारसे गय गोजा बारसे फारसेथिं गोजा फारसेथिं गुफुर होदो मोनसे औ बिदिबाबो जाबाय जरा जरा होनांगौ जरा नालाय आं लायनो माथो थुफै फैदों गुफुरखौनो मोननाय नङा सालथे दंबाव फैदो बाथौ नांगौनो नाङाबा बाथाखौ दोननानै दंगाव दोन फैयाखै होनदों गारिखौ दोनहैगोनब्रा र' जोंहा बेनिफ्राय नांगौना Mak,